CIT-आव ओनसोलारि थागिबिफोरनि जामुं दिहुनथाय हाथाइसालिखौ फोजौखांनाय आरो एग्र' हर्टिकालचार प्रडाक्शन काम फार्मार प्रडाक्शन कम्पानिफोरनि फालांगिरिफोरखौ लानानै सावरायजथुम खुंदों। नाबार्डनि हेफाजाबजों क'क्राझार CIT-नि फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि बिफाननि बानजायनायाव बे हाबाफारिखौ खुंदों। दिनै एबा 7 फेब्रुआरि आरो 8 फेब्रुआरि साननैनि हाबाफारिजों क'क्राझारनि CIT-आव ओनसोलारि थागिबिफोरनि दोरोङारि जामुं बेनि दिहुनथाय आरो हाथाइसालिखौ फोजौखांनायनि सायाव FPC-फोरनि सोद्रोमाफोर आबादारिफोरखौ लानानै मोनसे दिन्थिफुंसालि आरो सावरायजथुम हाबाफारि खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै क'क्राझारनि जिल्ला बेंगिरि मासान्दा एम पार्टिना बाहागो लानानै सावरायमेलखौ बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेनो नाबार्डनि डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट मेनेजार कुन्तल पुरकायास्ता आरो CIT-नि फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि बिफाननि लोगो बिबुंगोरा अनुक इस्लारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि बिबुंगोराफोरा बाहागो लादों। CIT बोरोलेण्ड फुड प्रसेसिंग टेक्न'लजी डिपार्टमेंट और नाबार्ड एकेलगे मिली एखन प्रोग्राम इयात अर्गेनाइज करिছে 2 दिनिया कार्यसूची হয়। ইয়াত ফাৰ্মাৰ্ছ সকলো আহিছে, এণ্টাৰপ্ৰেনিয়ৰ্ছ সকল আহিছে, আমাৰ CIT और ফুড প্ৰসেছিং টেকনলজি ডিপাৰ্টমেণ্টৰ ষ্টুডেণ্টছ সকলো আহিছে আৰু ইয়াত আমাৰ ফাৰ্মাৰ্ছ সকলে আমাৰ যিমান এণ্টাৰপ্ৰেনিয়ৰ্ছ সকল আছে, এগ্ৰি এণ্টাৰপ্ৰেনিয়ৰ্ছ সকল আছে, তেখেতসকলে কেনেকৈ নতুন ফুড প্ৰসেছিং টেকনলজি দ্বাৰা নিজকে ভালকৈ ইকনমিকেলি ইণ্ডিপেণ্ডেণ্ট কৰিব পাৰে, কেনেকৈ নতুন নতুন আধুনিক টেকনলজি যিমান আহিছে আমাৰ ল'ৰা ছোৱালীসকলে যি শিকি আছে কলেজত, সেইখিনি টেকনলজি লয় কেনেকৈ নিজকে স্বাৱলম্বী কৰিব পাৰে, সেইখিনি আমি ইয়াত এখন সুন্দৰ চিনাৰ্জি বিটুইন দি এগ্ৰিকালচাৰেল কমিউনিটি এণ্ড বিটুইন দি ষ্টুডেণ্টছ এক্সপ'জ টু নিউ টেকনলজিজ, ষ্টুডেণ্টছ এক্সপ'জ টু ৱেষ্টাৰ্ণ এডুকেশ্যন এণ্ড মডাৰ্ণ টেকনলজিজ, তেখেতৰ মাজত আমি কেনেকৈ দেখিবলৈ কেনেকৈ এখন চিনাৰ্জি আনিব পাৰিম, সেইখিনি অকণ সৰু প্ৰচেষ্টা ইয়াত। আৰু most importantly আমাৰ FPCs সকল যে অসম চৰকাৰো বহুত গড় দিছে ইয়াত। তাৰ উপৰিও ভাৰত চৰকাৰৰ ফালৰ পৰাও এখন টাৰ্গেট আহিছিলে যে 10,000 FPOs হ'ব লাগে গোটেই কাণ্ট্ৰিত। তো আমাৰ FPOs সকলে কেনেকৈ আগবঢ়াব পাৰিম, নিজকে FPOs গঠন কৰাৰ পিছত কেনেকৈ GST ৰেজিষ্ট্ৰেশ্যন, উদ্যম ৰেজিষ্ট্ৰেশ্যন, FSSI চাৰ্টিফিকেশ্যন, বেচিকেলি ফৰ্মেলাইজেশ্যন কৰাৰ পিছত কেনেকৈ আমি এজ এন FPO, ছাকচেছফুল FPO আমি নিজকে স্থাপনা কৰিব পাৰিম, সেইখিনি থ্ৰু এগ্ৰিকালচাৰেল টেকনলজিজ, থ্ৰু ফুড প্ৰচেছিং টেকনলজিজ, সেইখিনি ইয়াত এখন ডায়লগ বিটুইন দিজ টু ভেৰি ইম্পৰ্টেণ্ট পাৰ্ট অফ দি কমিউনিটি, সেই দুজনৰ মাজত এগ্ৰিকালচাৰ আৰু ষ্টুডেণ্টছ, টেকনলজিকেল ষ্টুডেণ্টছৰ মাজত কেনেকৈ ডায়লগ ষ্টাব্লিছ কৰিব পাৰিম, সেই প্ৰগ্ৰামটো আজি 2 দিনীয়া কাৰ্যসূচী, আপোনালোকেও ভাগ ল'ব। ইট উইল বি নাইচ টু চি a good energy and dialogue exchange between these two very important part of our community, students as well as farmers. खुलुमबाय। दिनै बे जोंनि सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझार डिपार्टमेन्ट अफ फुड इन्जिनियारिं टेक्न'लजिया नाबार्डनि हेफाजाबाव जों साननैनि हाबाफारि लानाय जादों। जे हाबाफारिया जाहैबाय जोंनिया जोंनि माखासे लकेलिटि, जोंनि जेनोखि आबादारिफोरनि जेनोखि प्रडाक्टफोर जिखिनि दिरुननाय दङ, बेखौ जों बोरैबा मार्केटाव जोङो फाननो हायो। स' बेखौ जोङो जोंनि माखासे टेक्न'लजि जोङो बोरैबा हेल्प खालामनो हागोन, बिनि थाखाय जों बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। थ' बेयावहाय जोंहा गोबां माखासे एक्सपार्टफोर, जेरै कृषि बिगियान केन्द्रनि माखासे साइन्टिस्टफोरखौ जों लिंहरनाय जादों, जे आबादारिफोरनि जेनोखि बिसिनि जेनोखि खेथि बाथि मावनायावहाय जेनोखि माखासे जेंनाफोरखौ जे फेस जानानै दङ, बिसोर बे जेंनाफोरनिफ्राय मारै रेहाय मोनगोन, बिनिफ्राय गावसिनि जेनोखि खेथिफोरनिफ्राय बांसिन फसलखौ बिसोर दिखोनो हायो, दिखोनानै बिसोरो जेरै मार्केटाव फाननो थाखाय गोबां गोब्राब जानानै फैयो। थ' बेखौ माखासे आसामनिबो माखासे मा होनो बिदिखौ आसाम एग्रि बिजनेस आरो प्रमोशननि थाखाय माखासे जोंहा अर्गानाइजेसन दङ, बिसोरनिफ्रायबो जों एक्सपार्ट लेंहरदों। बिसोरखौ बा जोंनि टेक्न'लजिनि माखासे मददजों बिसोरनि जेनोखि
आबाद फसलखौ जे फाननांगौ बेयाव बिसोरनो जोङो लामाखौ दिन्थिनाय जागोन। जिहेतु नोंथांमोना साननैनि हाबाफारिजों खुंफुंदों हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायनानै गाबोनसिम मा बेयाव हाबाफारिनि दिन्थिफुंनाय बा मा हाबाफारि दिन्थिफुंनाया जाहैबाय जोंहा गोबां स्पिकार दं हिसाबै जों दिनै सानसेनि हाबाफारि जों फोजोबनो हाया बाखिखिनि जों गाबोनहाय जोङो माखासे प्रफेसार्सफोर दङ लोगोसे जेरै गोबाङा दिनै मासरुमनि सायाव गोबां हाबा मावदों गोबाङा दिनै मिलेट्स जायखौ इउनाइटेड नेशन्सआ मिलेट्सखौ मोनसे इन्टारनेशनेल अफ द इयार होननाय मोनसे 2023 आव फोसावदोंमोन थ' बे बेलायावनो जोंनि इण्डिया बा जोंनि आसामाबो मिलेट्सखौ जोङो बोरै प्रम'सन खालामनो खारन मिलेट्सआव जोंहा गोबां माने देहायारि जोंहा गोबां माने मुलाम्फा दं बे मुलाम्फानि थाखायनो दिनै जोंनि गभर्नमेन्ट बा एग्रिकालचार सेक्टरा दिनै बेखौ प्रम'सन खालामनो नागिरदों थ' बिनि सायावबो जोंहा गोबां माने सावरायनाय जागोन थ' बे सावरायनायजों लोगोसे जोङो जोंनि दिनैनि जेनोखि बे साननैनि हाबाफारियाव जेसेबांनाखि पार्टिसिपेन्ट्सफोर दं बाहागि लागिरिफोर दङ बिसोरो निस्सय बे सेमिनारनि गेजेरजों गोबां माने सहायखौ मोनगोन बा लामाखौ मोनगोन बोरै गावसिनि माने खेथि बाथिखौ मावलांनायजों लोगोसे दानि बे मिलेट्सनि जेनोखि रिभलिउसना फैदों थ' बेखौ माने मोजाङै आगबारायलांनो हायो। बेयाव जों क'क्राझारनि जिल्ला बेंगिरि बिथांखौबो जों बाहागो लाफैनो माबे हाबाफारियाव बाहागो लाफैनो दिनै साननैनि हाबाफारियाव दिनै जोंहा प्रथम दिन नैबे जोंनि बेखेव हाबाफारियाव जोङो मानगोनां जोंनि जिल्ला बेंगिरिखौ जों लिंहरनाय जादों बिथाङा फैनानै बे हाबाफारिखौ मोजाङैनो मदद खालामफैदों गाजा गोमजायै माने जाहाथे जाफुंसारो। নমস্কাৰ খুলুমবাই মোৰ নাম শ্ৰী কুন্তল পুৰকাষ্ঠ মই জিলা বিকাশ প্ৰবন্ধক নাবাৰ্ডৰ কোকৰাঝাৰ জিলাৰ কাৰণে তে আজি এই দুদিনীয়া কাৰ্যসূচী যে আপুনি দেখি আছে আমি নাবাৰ্ডে স্পন্সৰ কৰা এই ডিপাৰ্টমেণ্ট অফ ফুড এণ্ড ইঞ্জিনিয়াৰিং টেকনলজি CITত মেইন উদ্দেশ্য এইটো আছে যে আমি ইয়াত কোকৰাঝাৰৰ আমাৰ বিভিন্ন ইণ্ডিজিনিয়াছ ট্ৰাইবেল ফুড প্ৰডাক্টছ আছে আৰু বিভিন্ন FPC আজি গঠন হৈ আছে আৰু আমাৰ নাবাৰ্ডৰো বিভিন্ন ধৰণৰ প্ৰজেক্ট চলি আছে সেই তিনিটা বস্তু একেলগত এটা জেগাতে আমি সামৰিব মানে গোট খোৱাব চেষ্টা কৰিছোঁ য'ত নেকি আপোনাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা বিভিন্ন ল' কষ্ট টেকনলজি বা বিভিন্ন ল' কষ্ট আপোনাৰ মেচিনাৰিজবোৰ ডেভেলপ আণ্ডাৰ ৰিচাৰ্চ ডেভেলপ হয় তাত ফাৰ্মাৰ্ছবোৰেও এক্সপ'জাৰ পাব এটা যে কেনেকুৱা আমাৰ যেনেকুৱা মাছৰুমৰ প্ৰডাক্টছ আছে বা বেলেগ হিলিকা আছে সেইবিলাক কেনেকুৱা আমি কম কষ্ট 5,000 to 10,000 কষ্ট অফ টেকনলজিত এই মেচিনাৰিজবিলাক ফাৰ্মাৰে নিজৰ ইণ্ডিভিজুৱেল লেভেলত প্ৰকিউৰ কৰি কেনে বিজনেছটো এজ এ এণ্টাৰপ্ৰাইজ হিচাপে ডেভেলপ হ'ব পাৰিব সেইটো আমাৰ মেইন ফ'কাছ আছে আৰু বিভিন্ন ষ্টলছ এনেকুৱা নাবাৰ্ডৰ বিভিন্ন প্ৰজেক্ট যেনেকুৱা এগ্ৰিকালচাৰ প্ৰজেক্ট আমাৰ মিলেট প্ৰজেক্ট TDF প্ৰজেক্ট ফ্লৰিকালচাৰ প্ৰজেক্ট এনেকুৱা বিভিন্ন ডিছপ্লে হৈছে আৰু আমি ক'বলৈ সুখী যে আৰু বিভিন্ন ডিপাৰ্টমেণ্টৰ এগ্ৰিকালচাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ প্ৰমোট কৰা MOVDCৰ আণ্ডাৰত এগ্ৰ' FPC এটা আছে আৰু এনেকুৱা বিভিন্ন IFS প্ৰজেক্টৰ ডেমনষ্ট্ৰেশ্যন আহিছে তে উই আৰ হোপফুল বা আমি হোপফুল আছোঁ যে এই দুদিনীয়া কাৰ্যসূচীত বিভিন্ন ফাৰ্মাৰ্ছ আৰু আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ ফেকাল্টিৰ লগত ইণ্টাৰেকশ্যন হ'ব য'ত নেকি ফাৰ্মাৰ্ছে নিজৰ প্ৰব্লেমবোৰক এড্ৰেছ কৰিব পাৰিব আৰু ফেকাল্টিবিলাকে এজ এ সলিউশ্যন ছাজেষ্ট কৰিব পাৰিব যোনটো ছাষ্টেইনেবল ৱেত ইহঁতে যাতে ফাৰ্মিংটো আমাৰ কোকৰাঝাৰ এৰিয়াত কণ্টিনিউ কৰিব পাৰে ধন্যবাদ। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव काजिगावआव थानाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमियाव बर' बिजोंनि थाखाय गोदानै 2025-2026 इं मायथाइनि सोलोंथाइ बोसोरनि मुं थिसननाया जागायबाय। थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननाय जागोन। मुं थिसननाया 10 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन। रेबगांथि आरो खाबुफोर थागोन जेरै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि खाबु हस्टेलनि फरायसाफोरखौ थाखो फोरोंगिरियानो जोथोन लायो गोहैलो फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरा उफ्रायै जोथोन लानाय जायो HSLC आनजादाव 100% उथ्रिसारनाय कम्पिउटार सोलोंथाइनि खाबु इंराजि आरो हिन्दी राव रायनायनि खाबु इलेक्टिभ साबजेक्ट जेरै एडभान्स मेथ्स हिन्दी हिस्ट्री जिअग्राफि बेफोरबायदि बायदि खाबुफोरखौ मोननो हागोन। नोंथाङाबो गावनि गथ'खौ मुं थिसननोब्ला 9957951216 एबा 9613400625 एबा 8638520653 मबाइल नम्बराव थोंजों कल खालामनानै सुलाद लाहरनो हागोन। गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमिया पर्बतजरानि ITI साब डिभिजन अफिसनि सेरावनो दङ।